रायजो राजाफोरनि सोंथिया बेबो दिनैयो गोबां बेरखाङो। एबसुआव जायफोरा देहे देहे नांनानै बिबान लाबोदोंमोन, एबसुखौ सोरबा माबा मोनसे बुङोबा दोखो दोखोबो बुग्लिबोदोंमोन माखासे जायगायाव। बेनि उनाव मा जादों, एबसुनि बिबानगिरिनि माखासे गथ' गथायफ्रानो मा जाबाय, गुबुन मिडियामाव एडमिसन होनानै होबाय। बेनो नामा बर' हारिखौ मोजां मोननाया? बे मोनसे कुइसना दिनै रायजो राजानि गेजेराव एराइज जादों। बेनि उनाव फैबाय बर' थुनलाइ आफादनि खोथा बुंबाय। बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिया माखासेयाल' बर' मिडियामाव होया, माखासे बर' मिडियामाव होआ। किन्तु बे बर' मिडियामनि बे बर'नि मेल बिथिङाव बिसासा आर'नाइ लानाया बांसिन। बेफोर खोथाफोरा दिनै डिसकास जादों। एनडिएलटिनि बेलाखौ नाय, बिएलटिनि बेलाखौ नाय, अन्यान्य आफादफोरनि माने दैदेनगिरिफोरखौ नाय। दैदेनगिरिफोरा प्राय 50% दिनै बर' मिडियामाव एडमिसन होनो नागिराखै माखासेया। हिसाब खालामना नाय, नाम फारिनानै बुंबा गाज्रि जागोन, मोजाङै जों बयबो मिथिलायो। बेनि उनाव फैबाय जोंनि फोरोंगिरिफोर। फोरोंगिरिफोरा सासे 99% जोंना बर' मिडियामाव होआ। गैयै जादों सोरबा। किसुमानाथ' सारे गाननो लागो दख'ना गाननो लाजिग्रा बर' फोरोंगिरिफोरबो दङ। दा बे मोनसे अबस्था। आरो बेफोर अबस्थाफोरखौ दिनै रायजो राजाफोरा दिनै सावरायै बेयो जोंनि इन्टेलेक्सुयेल लेभेलावबो बे डिसकास जानो थांदों। सोरबा सासे राजखान्थिनि बिबानगिरि लायोबाथ' बे बर' मिडियामाव गैला। गैखाला बे बर' मिडियामाव खाला बे राजखान्थिनि बिबानगिरिया। एसटि नाङाबो होनबावग्रा दं सानैसो। बर'आ डेभलप जाखाबायलै एसटि नाङाबो होनग्रा दं। दा बेबायदि अबस्था। जायखिजाया दिनैयो जोङो थांखि लानांगोन। जोङो गोबांथार सोंखारिलायबाय, गोबांथार जोङो खोमानानै लाबाय। दिनै उत्तर गलाबारि बर' गामिया बेसेबांबा गोजाम मोनसे गामि हिसाबै बिनि जि मोनसे फरायसालिनि जि सोरबिथिं बा माने जिबायदि मोनसे अबस्था बा बेबस्था, दिनै नायबाय 60 बोसोर बर' गुदि फरायसालिनिफ्राय साबैसे बृत्ति मोनखो होननानै कुइसन खालामोबा बेनि कुइसना एन्सारा प्रब्लेम जायो। एन्सार होनो सोंथिया माने सोंथिनि फिथाइ होनो एसे प्रब्लेम जायो। जायखिजाया मोनसे जि सिन्था धारा दंमोन जोंनि जायफोरा गोरों होननानै गावबा गावखौनो साननानै लायो जे बर' मिडियामाव होयोबाथाय गथ' गथायफोरा माने जोंनि मावनाय दांनायजों जों आवगायनांगौ आरो इसोर हिसाबै दं, सैथोजों जों आवगायनांगौ, मानसि महरै अननांगौ, गासैखौबो अननांगौ, गेदेरखौ खुलुमनांगौ, उन्दैखौ अननांगौ, बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। दा बुंनाय लोगो लोगो बै समाव राजा महाराजाफोरा बुजियैयाव बिथांखौ नैबे क्रुसाव होनानै ओरै दोथाबनानै बुथारदोंमोन। नङा होमबा? नुदोंना? बे क्रुसाव ओरै दोथाबना बुथारदोंमोन। बे मानसिया मोजां नङा, माबा माबि बुंग्रासो, बे मानसिखौ थिग जानाय नङा होननानै बै मानसिखौ माने दोथाबदोंमोन। नोंथांमोना नुदों क्रुसाव। बे दोथाबनाय सुबुङानो लास्टआव बुजिहैबाय जे मानसिफ्रा प्रेक्टिकेलि बियो सासे इसोरमा। उनाव बुजिहैदों जे प्रेक्टिकेल नंगौ, बे सासे मोजां मानसिमारमोन, बियो भगबाननि थान्दैसोमोन, बियो सासे भगबानसोमोन होननानै दिनै जिसु ख्रिस्ट'बो सासे भगबान होननानै बुङो। नङा होमबा? बेबायदिनो नोंथांमोना मिथिगौ, जोङो सक्रटिसमोननि बाथ्राखौ बुंनो हायो। सक्रटिसआ एथेन्सनि 400 जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 400 बोसोरनि सिगां बियो एथेन्स होननाय जायगायाव, फ्रान्स होननाय एथेन्स जायगायाव जोनोम जादोंमोन। बै जायगाफ्राव जोनोम जानायनि उनाव बियो मोजां बाथ्रा बुंदोंमोन। बै समाव बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङो होनना बुङामोन, सानासो गिदिङो होनोमोन। बै समाव गोबां बाथ्राखौनो मुलुगनि मानसिया मिथियामोन। बै मिथियै समाव, बै बुजियै समाव बिथाङा बुंदोंमोन गोबां बाथ्रा। जोंनि हारि, समाज, जाति मावनाय दांनायनि सायावसो बुहुमाव थांनानै थायो। जों सैथोजों आवगायनांगोन आरो थार खामानि मावनांगोन। सैथो, थार, नोंनि आखल, नोंनि आखु जों दानायनि गेजेरजोंसो बे मुलुगाव जों मानसि हिसाबै थांना थानो हागोन। बेबायदि बुंनायावबो बिथांखौ मा खालामदोंमोन? बिथांखौ बिस दौनानै, बै समाव राजा महाराजाफ्रा बिस दौनानै बिथांखौ बुथारदोंमोन। बिथाङा भुल जादों। नङा होमबा? बेबायदि गोबां सुबुं दं, गेलिलिउमोन दं, सार आइजाक निउटनमोन दं। बिथांमोना सैथो बाथ्रा बुंनानै जोबजासिम जेल जानानै थैनो गोनां जादोंमोन। बुहुमा
बुहुमा साननि सोरगिदिं गिदिङो होननायावनो बिथांमोना गेलिलिउ सार आइजाक निउटनमोन बायदिसिना इनभेनसन खालामनायनि गेजेरजों बाथ्रा बुंनायनि उनावबो बिथांमोनखौ जेल जोबजासिम दोननानै बुथारनानै गालांदों गोबां गिदिर गिदिर सुबुंफ्रा बेबायदिनो जिउ जोबलांदों खिन्थु सैथो बाथ्रा बुंनानै थांदों दा बेनिखायनो जोङो जेसेखिनि बुङा मानो जेसेखिनि साना मानो जेसेखिनि गाज्रि बुङा मानो जेब्ला नोंनि सानस्रि जोंनि सान्थौआ जुदि सिदा नंथारगौ जायोब्ला बेखौ माब्लाबाबो खोमोरनो हाया माब्लाबाबो नस्थ' खालामनो हाया आरो माब्लाबाबो धंस खालामनो हाया बेनिखायनो नैबे समाव एसे इखौ लानोसै ना होमबा